खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेलाव सोरबाफोर गोदान दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय। नै बिदिजोंसो मानजियो आरोना आङो, माने फुराना जानायजों मोजां जायो आरो गोराजों गोदानजों खालामनांगौबा हायब्राजोबगोन। ओमफ्रायलाय आरो माथोबाव लोगोफोर, हिन्जावफोरनि खामानि बेनोसै आरोना, आंनिया बेनोसै। दहाय फुरि ओमफ्राय छले बानायदोंमोन, ओमफ्राय बिदिनो फुरि बानायखोन्दा थाव आरोना बियो। संबाय जादो हुगारदो, आरो माथोबाव खामानियानो बेनो। मा होनो लोगोफोर ना, सामफ्रामबो बेनो आरोना। माबोरै माबोरै लेथ्रा जायो, माने दा संबानो लेथ्रा जाफिनजोबखागोन आरोना। मिनिथावसो बोरै बोरै माया माया रेजेरो, मा मा माबायो, थबथिं थबथां। नैबेफोरबो गासिबो हुगारस्रांबाय आरोना आङो लोगोफोर, दोना दोननायालाय बेफोरखौ। ओमफ्राय होनबाबो सा सानिखौ हुगारबाय थायो आरोना आं मालाबा मालाबा। दुगैखांबाय लोगोफोर नै, ओमफ्राय मामिनि गस्ला दंमोन, मामिनिखौल' सुबाय आङो, ओमफ्राय रावनिखौबो सुवासै आरोना। आरो मैया हाउस ड्रेसखौनो गानदोंमोन नालाय, ओमफ्राय गाबोन हाउस ड्रेस नांफिनगौ, बेखायनो गाबोन सुनिबार नालाय बेखायनो सुबाय आरो आं ना, नङाबा सुनाय नङामोन दिनै। मानो होनबा दैबो फैखायाखै आरोना, दै फैयाखै, मैयाबो फैयाखैमोन आरो दाख्लै एखेबारे फैबाय थादों। दाख्लै माने 15-20 दिना बिराद मोजां फैबाय थादोंमोन आरोना। माने दायो आङो लोगोफोर अनला ओंख्रि संनो आरोना। मा ओंख्रि संनो सानफ्रामबो बिदि जायोना। ओमफ्राय माइरं, हाइजें थुख्रासे, ओमफ्राय सामब्राम गुफुर होनानै आं खेबसेनो बिदि मिक्स खालामखायो आरोना। ओमफ्राय नैबे बुस्थुआ गोदानसो आरो जोंना, आगोलनि आरि हमग्रा दंमोन ना, बेजों माने एसे लाव लावबाथाय गबोग्रा बोहैबोग्रा जाबायमोन आरो, बेखायनो गोदान लाबोबाय बेखौ। बियो अनलायाव मा होगोन आङो नै मुदुफुल ओरैनो सैसे आरो, ओमफ्राय केरेला, ओमफ्राय नै देनानै लाबाय आङो, जानहरबाय आरो ना। जिरा गरनै हरबाय ओरैनो, आं सामब्राम होलाया, एखमबा होयो एखमबा होआ आरो आंना। ओमफ्राय दावदै एवनोसै जाबाय आरो, दै फुदुंखाबाय, बियो ओंखाम। ओमफ्राय आं बिदिनो जानला मोनला संलाबायो आरोना लोगोफोर। एवबाय आरोना, एवफ्रामबाय, ओमफ्राय हरनोसै एबार गासिबखौबो, दैयाबो गोदौखाबाय आरोना। आंना जानला मोनलासो आरोना, लथब जायाबानो जाबाय, जाबावबायसो एसे गारनि र' बिदिखौ मिनिथावसो आरोना, बिराद गोरोंथार। ओमफ्राय लोगोफोर बेखौ न'निफ्राय लाबोदोंमोन आरोना, माइब्रा 1 नाम्बार। अनला ओंख्रियाव हरनोसै आङो बेखौ, अनला ओंख्रियाव हरो नामा होनदो, माइब्रानिखौनो खारदै आरोना, सरखानाय 1 नाम्बारखौ लानानै फैदों आरोना, सरखानानै हरदों आइया। ओमफ्राय आङो एसे अनलाफोराव बा माबाफोराव एसे खारदै माबा गोरा नांबासो मोजां मोनो आरोना। एसे खारदैफ्रा फ्रात माने खारदै ओंख्रि नालाय एसे खारदै मोनजानाय बायदि गोबाब मोनजानाय बायदि मोजां मोनो आरोना आङो। ओमफ्राय ना गोरान आं बेखौ एसे ओरैनो गिसि खालामसै आरोना, बानलु गोसा होनानै सामब्राम होनानै गिसि खालामसै आं बेखौ। दावदै एवला आरोना, आङो दावदै एवगोन सानदोंमोन, ओमफ्राय एवला, बेखौनो माबानोसै। सामब्राम गुफुर हाइजें हरबाय आरोना, आं हानानै देयासै, आं बिदिबासो मोजां मोनो। ओमफ्राय नायाबो एवफ्रामनाय जासिगोन, सामब्रामाबो एवखानाय जासिगोन, आं नाखौबो होफाखानोसै आरोना। आरोबाव माथो नेला नेलिबाव नङा होमबा लोगोफोर, सेमब्र' सेनेने। ओमफ्राय फुरि एवनाय सारायमोन, खेबनै बाहायनानै माबाथाय एसे खामनो नागिरो आरोना। ना गोरान मोदोमबायलै लोगोफोर। ओमफ्राय बानलु गोथांथ' गैया नालाय मा होगोन, नै बेखौसो हरगोन आरो ना, बानलु गैया नालाय। नै थावाबो बिराद आलौखाबाय आरोना, बेखौनो हरगोन आङो। दा हरथ'ला, माबा गुजुलाबायगोन आरोना, दानो दै होबासो हरगोन आङो बेखौ। नै बानलु बरफसि होनो ना मा होनोथाय बे आलौग्राया, इसिबां दंबावो आरोना, दा होगोन र'। एसे मोजां एवनोसै। संनाय खावनाय मावनाय दांनाय। बेनो आरो जिबनाव जेबो गैला। ओमफ्राय नोंथाङालाय मा खबर जाखो? नै अनला मोनामदों आरो। ओमफ्राय आङो साखिनायनि होमबा नै बाबाया आफेल जानानै बिदि दोनफैबाय। ओमफ्राय आं फारसेथिं हमबाय, फारसेथिं साम'साव नै एरहरबाय आरोना। दै हरबाय आं, नोंथाङा गोदौबाय नै बिसा मोनबाय आरोना, गोदौबाय थाथोंसै। ओमफ्राय आं नैखौ जानो लाबाय आरोना, जानो बावलायलाङो। काबादि काबादि डिउटियाव थांनाया थांबाय नामा सोरबा? ए बेबो थाब ओंखारलाङालै सनथारबाय। ओइ नै गोग्लैहैबाय दा, ओइ नै सेन्देल गानबावबाय मानो थाङालै थाङा थाङा आंनि सनाथ' मानसि सानगोन। एसेल' फै बिफाया, एसेल' फै। आबा लोखां आब' फैगोन, होथेनानै दोनसै जोंहा। थाङा दहाय थांबायना आब' फैसिगोन। लोखि सेन्देल हारसिं गानलायदों थाङालै बा। नायलाय ओरै सासेया थांफानो माखौ उसिबोबाय बेखौ गाइखेरा मालाय सासेया थांफानो दावराव जादों। नै गाइखेरा आंनाबो रायबानो बुजायबानो बुजियो ना मायो। अरानो फिसासो आरोखि, माखौ उसिलायफबखो रागा जोंखांखांहाय मा खामानिफ्रानो बेनो सानफ्रामबो। दा सासेया स्कुलनिफ्राय फैनानै दुगैफैसिगोनलाय, दै फुदुंनानै दोनदोलाय। आसिरिखा आसिरिखा डिउटियाव थांनायाव थांफानो मोनो नामा? गोदाव सोराव जाम्बाथां माथां। आसिरिखा बिमाया रागा जोंगोनसो दानो। बाल्थिं फिसा गैयिखाय बेखौबो माबाखाला, एवनो आराम जायो आरोना, ओंखायनो आं एव खालामो। आ गाबखानो नांखाया हामा। माखौ सोर गानहोनाय सेन्देलखौ हा? जारलासो। फैदो सेन्देला खु। आयौ आरो बेखौ लादों नोङो, बेखौ बबेनिफ्राय मोनखो नोङो? स' बे उदैफ्राव थ्रोब हाबबा मा जागोन बियो? उन्दुदो उन्दुदो दे। ओमफ्राय लोगोफोर नै दाबो कम्बल सिङावनो दं आरोना आङो, माने ओंखाम आरि संखांबाय। थेलेफेजों बिफाजों बेदर लायदों आरोना, दहायनि अनला ओंख्रि दंखायोना, बेजोंनो बेदरखौ एवनानै अनलायाव हरनोसै आरो। ओमफ्राय फिसाजोनिबो माबा जेरक्स आरि नांगौनो, ओमफ्राय सासेयाबो दहाय गाबफाथारबायना, ओमफ्राय बेखायनो हाथायाव थांफादों आरोना। फिथाइबो गैला। ओमफ्राय दिनै बोरायनि डिउटि जाफैया होननायखाय आङो मानाबो खालामबायमोन आरो, नांला दे जों गोजा इदि होननानै, बावबो बोराया लायबाय। थ' लोगोफोर दिनै ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you so much, bye.